আসাম ট্ৰেক্টৰ মানে কি অ মৰমী আসাম ট্ৰেক্টৰ মানে হল গাহৰি মাংস মদৰ বটল লগত হলে মিলি যায় লাইকি বালেংলেং सिखला हाबाबले सिखला थारैनो समायना बारा दाथांसै नोंलाहाय बिउटि पार्लाराव जारौ रौ मोखाङा सोलायलाङोब्ला हेन्डसाम सेंग्राखौ मोनगोन ना नंखाय जागोनबो नों लाइकी गिरसुला मेगननि इशारा उनफिन्नो फिन नोंनि फावा फोरमाय नोंनि गुस्थिनि रावा लाजि गुसु सेंग्रानो माबा बुंहांमा लाइकी बबेनिथो सेंग्रानो जंसां बेस्रां फागोलि गोसोआव जायो सोंहांलां बबेनि जागोन मुङाबा माथो बबे लाइकी महर मोखाङाव गैयामोनब्ला ओरैनो लायगौमोन नों दाया हंखौ सामबाया रावबो गोदै नङामोनब्ला ओरैनो अनगौमोन नों दाया हंखौ फाग्लाया माइब्रानि बिदै माथा लाइकी जोंलावनाय अरानि समानसोले लिंहरना हो सोरबा फाइनाल बिगेन खैलानि दानाय बे बुहुमाव सना आंगैना लाइकी काजल काजल लिपस्टिक लिपस्टिक काजल काजल मेगनाव नोंनि काजल लिपस्टिक लिपस्टिक गुस्थियाव नोंनि लिपस्टिक लाइकी सुखुथु नोंनि एदावनाय मिनिखैरो नोंनि मिनिनाय खालामो नों आंखौ फागोलि लाजि गुसु नोंनि रायज्लायनाय लाइकी समायना नोङो आंनि जिउनि रजे बावनो हाया आं नोंखौबो गोसोआ गोजोनो नोंखौ नायै नाय लाइकी पेमेन्ट मोनबायब्ला गुवाहाटि नोगोराव आंखौ दोनलां मानो जाबायदों नों होरलां होरथां मानो जाबायदों नों होरलां होरथां I am ready आगै सोरबा खोनागोन सिरि सिरि I am sorry आगै फोरमायदो फारि फारि लाइकी नोंनि अननायखौ आं सना गोसोखांनाय जायो आं गोदैबानि सना आंगो फागिलि लाइकी आंहारा अननाय आंनि होनो नोंखौ नागिरदों आं गोसोआव सिमां नुना नोंखौनो लाइकी नोंनि अननायखौ आं सना गोसोखांनाय जायो आं गोदैबानि सना आंगो फागिलि लाइकी दाहामैनो फैयो फैनो नों जिरायो बेखानि गासै अननाय लाइकी